बेनि थाखाय बे जाहैबाय जोंनि जि बिटिआर गोरोबथा गोजोन गोरोबथा आरो मानाव गेदेर प्रमद बर'नि जि गासैबो हारिखौ लानानै अनफावनाय जि मोनसे समय गासिबखौबो धोरोमखौ जातिखौ लानानै बयनिबो जातिखौनो गोजौआव दिखोनायनि जे भिजन डकुमेन्ट्स आरो गाहाय थाखोनि एकदम माने दुर्बल श्रेणीनि जि रायजो राजाफोर दङ बिथांमोननिखौ जिउ खांनायाव गोरलै खालामना होनायनि थाखायनो दिनै समग्र बिटिआर ओनसोलाव UPPLनि थौ आरो बेखायनो दिनै मोदैबारियावबो मोनसे जारिमिन बायदि मोनसे जयनिं दिनै प्रग्राम जादों बे जोंनि थाखाय बिराद गिदिर गोग्गाथाव बाथ्रा दिनै नुबाय खिन्थु BJPआबो माने गाव सरकार दागोन बुंनायाव सोर मा बुंदों जों बारा गुरुत्व होआखै खारन दाहालागै सरकार सोलिगासिनो दङ आरो गाबोनहालागै सोलिगोन गोलाव सिमां नुदों मानाव गेदेर भारतनि गिबि खुंथायगिरि नरेन्द्र मदि सारनि जि माने सिन्ता अमित शाह सारनि जि सिन्ता जोंनि बे बिटिआर ओनसोलखौ लानानै मोनसे गोग्गो थासारि बानायनायनि दा बेनिखायनो बे सोरनिबा मा बुंदों सोर मा बुङाखै बे खोथाया आं सानो दिनैनि समाव बिराद आर्लि बेयाव खुनु मिनिं गैया आरो गावबा गावनि राजनितिखौ गोरा खालामनो थाखाय माब्लाबा गावनि संगठनफोरखौ गोरायै माने प्रसेस खालामहोनो थाखाय किसुमान खोथाखौ बुंनाय जायो बेनिफ्राय गोबां मिनिं ओंखारो बेनिफ्राय पजिटिभ जुदि मिनिं ओंखारोबा फैगौ समावबो BJP आरो UPPLआनो सरकार खालामगोन बेथ' आरो बयबो रायजो राजाया मिथिखागौ आरोखि हाग्रामाया जेब्ला सरकार दानो फैदोंमोन बै दिनखालिसो गाबाय नाथाय दिनैसिम खुंथाय माने एसेम्ब्लिखौ गाया नङा हाग्रामाया थांखांनाय सिमांमोन आंथ' बार बुंबाय थायो जे मिडियायाव ससियेल मिडियायाव हाग्रामाखौ मानो लाबोबाय थायो मा खारन दं दिनै हाग्रामाया अनथावथाव अबस्थायाव दङ आंनो दिनै गोबां सम हाग्रामाखौ सोंखारिबोदों दिनै बिथांनि जि माने थासारि बिथांनि जि माने देहानिफ्राय लानानै जि मोनसे समाजाव जि मोनसे थासारि जादों दा बिथांखौबो बिदि खोथा बुंबाय थानायखौ जोंनो माने गोसोआव दुखु नांखाङो खारन बिथाङाबो मोनसे समाव जेसेबां हागौ गावनि जाथिखौ बुं बा गावनि ओनसोलखौनो बुं गोबां एनार्जि होबोदों गतिके बिथाङाबो सनमान गोनां मानसि होननानै आं बुङो गतिके थांखांनाय जिउआ मोनसे माने गाज्रि सिमांमोन गाज्रि सिमांखौ फैगोननि जि माने समायना रमायना जि माने गोथां जिउ जों मोननो थांगासिनो दं बा मोनगासिनो दङ बेजोंहाय बेखौ रुजुनानै ससियेल मिडियाफ्राबो जाहाथे बे खोथाखौ गुबुंले जाहाथे खालामबाय थाया आं बिथांखौ नोंथांमोनखौ खावलायगोन दिनै थारमाने हाग्रामाया सासे माने थैनाय बायदि नाथाय बिथांखौ फोथां लाखिदों आस्तम आरो प्रहलाद मोना दिनैनि दिनाव हाग्रामाजों सोर दंबावो नोंथांमोना गासिबो मिथिगौ ससियेल मिडियायाव दिनै चन्दननिफ्राय लानानै हितेशनिफ्राय लानानै दिनै खाम्फा बरग'यारिखौ लानानै नैबेयावबो नेरसन बिथांखौ लानानै गोबां लिडारानो रावबो आरो बिनिफ्राय बिसोरनि CWCनि जिफोर लिडारफोर दंमोन बेखौथ' जों डिस्ट्रिक्ट लेभेलाव गासैखौबो जों लिडारशिप होजोबना दोनबाय सासेबो गैला दिनै मुसलपुरफोर बायदि जायगायाव माने गामि गंसेयाव सानै साथाम आरो माने सानै साथामनिफ्राय बारा मानसि गैया दा बेयावनो प्रमान बेबायदिया बेयावबो जाना दङ मोदैबारियावबो सेम घटना दिनैनि बेसेबांबा गिदिर जयनिंआनो फोरमान होदों बेसेबां मिनि खुसि जोंनि आबौमोनहा आं दिनै 2000 सुबुंखौ आं दिनै आबौमोननो दिनै रादाय होलांदों जे फैगौ 2 मासनि गेजेराव बे आबौमोननो आङो हांसो फिसा दाउ फिसा अमा फिसा फिनायनि सुबिदा होगोन होननानै दिनै आं बिथांमोननो रादाय होदों आरो गोबां माने आबौआनो दिनै आंजों डाइरेक्टलि माने मोनसे आं जिहेतु दिनै गिबि खेबनि थाखाय मोदैबारियाव फैदों बिथांमोना जोबोद आंखौ लानानै खुसि आरोखि बिदिब्ला दिनै माने BPFआ माने मबाइलावल'सो ससियेल मिडियायावल'सो 100% दिनैनि दिनाव साथाम साब्रैसो दाखु रोखोमनि माने गुन्दा रोखोमनि माने दाबो जौ लोंनानै थैथ'वाखै थैहां जाजोब्बाय उदैया बुगाजोब्बाय खावलाया लर जाजोब्बाय मोखाङा नायजाला हिनजावाबो न'आव दोनलिया बेफोरबायदि फाग्ला माखासेफ्रा दाबो BPF खालामदों दाबो बिनिबो ट्रिटमेन्टखौ जों खालामगासिनो दं बिराद थाबैनो बिसोरखौबो जोङो फिट खालामहोगोन जों जिमाव थांहोगोन जोङो एक्सारसाइज खालामहोगोन रानिंआव लाबोगोन बिसोरखौबो थांना थानायाव गोथां देहाया बेसे इम्परटेन्ट बेखायनो जोङो VCDC लेभेलाव गासैखौबो दा अपेन मोनसे गासैबो जोङो दा जिमखाना खुलिदों जिम माने जिम जों बेबस्था खालामना होदों बेरगावआवबो खैथा जोंहा माबा मोनलायो बेरगावत खैथा VCDC আছে আমার बेरगावत VCDC কেইটা আছে হ্যাঁ 57 নহয় VCDC মানে 14টা আছে 14টা VCDC 14টা জিমখানা হ'বলৈ গৈ আছে
সাংঘাতিক ধৰণৰ কথা আমি ক'ৰ ইণ্টাৰেষ্ট দিছোঁ আগতে দিছিলে তেখেতসকলে ইউথৰ ক্লাব বনাই পেলাই তাত মানে গাহৰি বাজাৰৰ পৰা গাহৰি উঠাই আনি ভাজি পেলাই খাই মানুহ আমাৰ ল'ৰা ছোৱালীক মাৰি ফেলিছিলে তেখেতসকলে পেট ডাঙৰ হৈছে কোনোবাই চুগাৰ হ'ল মৰি গেল গ'ল্ড ব্লাডাৰ হ'ল কিবা হ'ল এতিয়া আমি কি কৰিছোঁ আমি এইকাৰণে জিমৰ খানা বনাই দিছোঁ তাতে ট্ৰেইনাৰ লগাই পেলাই এতিয়া প্ৰত্যেকটা ভিজিট দিছে 400টা ভিজিট দিছে 400টা অ'পেন জিম হ'বলৈ গৈ আছে তাত আৰু য়োগা চেণ্টাৰ আমি কৰিবলৈ গৈ আছোঁ তাত য'ত নেকি আমাৰ বয়সস্থসকলে অলপ মানে ৰানিং কৰি পেলাই খোজকাঢ়ি পেলাই পেডেলিং কৰি পেলাই আকৌ অলপ পিছত আহি পেলাই য়োগা চেণ্টাৰত য়োগাটো তেখেতসকলে য়োগা কৰিব কুল থাকিব মাইণ্ড শান্তি থাকিব পৰিৱেশটো আৰু ৰকেট চায়েন্স বনোৱাৰ চবেই এনাৰ্জি লগাব ধন্যবাদ दिनै इउपिपिएलनि फारसे माने गोसो बोगनायखौ जइन जादों मटिभेट समस्थिया दिनै जितु माबादों बेयाव सा 500निख्रुइ बांसिन गुबुन गुबुन पार्टियाव हाबना थानाय सुबुंफ्रा जे इउपिपिएल योगदान खालामो बे जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा आरो बे जोंनि हान्जानि थाखाय जोंनि पार्टी इउपिपिएलनि थाखाय मोनसे मोजां रादाब बे रायजोफ्रा गोबां बांसिनानो गुबुन गुबुन पार्टियाव दंमोन बे गाव गावनि पार्टिखौ गारनानै दिनै इउपिपिएल फैनायनि मूल जाहोनानो जाबाय जे बे पार्टिफ्राव थानो बिथांमोना जेबो आसा नुहुराखै बरन्स इउपिपिएलआ थांनाय 4 बोसोरब्रै जि सरकार सालाय बे सरकारनि समाव रायजो राजानि थाखाय जौगानायनि खामानि मावनाय रायजो राजानि जेंनाफोरखौ बोस्रांनाय बे खामानिखौ जोबोर नुदों बिनि अनगायैबो मानव गिदिर प्रमद बर'नि नेतृत्वनि जि सरकार बे सरकारा थांनाय बोसोर बेयाव बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि लाबोनो हादों गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव गोरोबलायनाय लाबोनो हादों आरो बेनो अन्तत जोंनि माबाखौ जोंनि बे बिटिआर ओनसोलनि जौगानायनि थाखाय बिथा गायसननाय बायदि जाना बेनिखायनो बिनि सायाव फोथायनानै दिनै मानव गिदिर प्रमद बर'नि जिथु दैदेननाय बेनियाव गोजोननाय मोननानै लोगोसे इउपिपिएल सरकारनि जे गासैखौबो समान मोनथाय समान सुबिदा होनानै जौगाखांनो थाखाय खामानि मावनाय बेफोरखौ गोजोननाय मोननानै दिनै बिथांमोना जगदान खालामदों आरो बे जोंनि थाखाय जोबोद मोजां आरो बेनिखायनो बे रायजो राजाफोरनि लैहोर लैहोर जगदान खालामनायानो इउपिपिएलआ जे नेक्स्ट बिसायख'थि देरहाना सरकार जे दाबावगोन बे बाथ्राखौ स्पष्ट दिन्थिदों नुबाय दिनै जिहेतु बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेराव जितु माने गोरोबथाय दङ अब्लाबो इलेक्सनाव नाथाय बिथांमोनाबो गाव गावखौ गेलेगोन माने दासिमहालागै थांनाय बोसोरब्रै जों केन्द्र सरकार रायजो सरकार काउन्सिल सरकाराव मोननैबो हान्जाजों जथायै सरकार सालायदों दा नेक्स्ट फैगोन बिसायख'थियाव जों माबोरै हारसिं गेलेगोन ना जयै गेलेगोन बिनि जेबो सावरायलायनाय जायाखै बेनिखायनो आं बे बिथिङाव जेबो कमेन्ट होनो गोसो गैया सावरायलायनानै जि डिसिसन जायो बेनो जाहैगोन आं मोनसे फोसावबाय थादों जिहेतु माने 4 कौटिनि जितु बिजाबनि मोनसे केलेंकारिनि खोथाखौ लानानै गोबां माने रायजोफोरनियाव माने एसे बिभ्रान्थि जादों दा बेयो माने बेबायदि माबाथ' आंनि आखायाव जेबो तथ्य सफैयाखै बेनिखायनो आं बे बिथिङाव जेबो कमेन्ट होआ बे हयथ' किसुमान माबानि दुष्ट सरकारनि अपप्रचारबो जानो हागौ दिनै जिहेतु मोदै बरिया जिहेतु माने गुबुननि आखायाव दङ दा बिथांखौ उदार खालामनो थाखाय बियो 100% दिनैनि जि थासारि ओरैनो दा जिहेतु डिसिसन जाखायाखै सावरायलायनायानो जायाखै बे मोदैबारिया सोर गेलेगोन इतिमध्य दा जिहेतु बिजेपिनि बिजाथिया इएम जानानै दंखायो दा बेयो मा धरननि जागोन बेखौ जों जिहेतु सावरायाखै बेनिखायनो बे सोमोन्दै मा गैया खिन्थु पार्टि हिसाबै गासैबो पार्टिनि निजा निजा प्रसेसफोर निजा निजा नाजानायाथ' थागोन बेनिखायनो जों जोंनि पार्टिखौ स्ट्रं खालामनो नागिरदों बिजेपियाव पार्टि स्ट्रं खालामनो नागिरखायो जेरावखि जाया बे बेबस्थायाव जोङो थानांगोन आरो प्रत्येक राजनितिक हान्जाफ्रानो बेबायदि नाजानाया थायोब्लासो लास्ट जिबायदि डिसिसन जायो बे डिसिसन थाबनो माबाहैनो खामानि मावहैनो देरहाहैनायनि खाबुखौ लानो हागोन